जों दायो स' सफैजोब्बाय बिथिंहायबो दङ बैथिंबो दङ बैथिंबो दङ आरो ओरै सिङाव माखासे दङ स' दाउखा बिदैनि स' थांनो ओंखारजोब्बाय दायो माखासे आलासिफोरा सिङाव दंजोबो खोमसि खोमलाव ब्लग लानाय उफाय गैया एक्टरबाबो नुवा एक्टरबाबो नुवा उफाय गैया गोसो गोथारै नोंथांखौ बरायनाय जाबाय जे नोंथाङा नैबे राभा ब्लगनि गेजेरजों माबा मोनसे फोरमायनो सानो नामा बेखौनो खोमसि खोमलावनि गेजेरजों फोरमायनोथ' गोबां सानो माने राभा ब्लग बिथाङा गोबां खस्थ'नि गेजेरजों ब्लग बानायो बेखायनो बयबो सापर्ट होनांगोन आरो थ' हाबैजोब्बाय हाबैजोब्बाय Halo. Halo. रायजोफोर गवालपारा डिस्ट्रिक्टआव आलासि जाहैनानै गाराङा फोसाब जाना फैदोंमोन जोङो हाबजोब्बाय बाबु क्लिक खालामबायलाय गोसोनि जेखायजों दा आं खनजोब्र' आङो आंनि सुनाय मेथाइखौसो खनसै खोमा बायदिसिना माब्रा बिलाय खालाय Merci, Thomas. Khôngถ่ายไปเลย Mana? Ala Sona. Karbialong नुबाय दा Karbialong मानसिफ्रा नायलाय बिराद लोब आर्टिस्ट माबा आलासिफोरनि रंजानायखौ नायना लानोसै नङा होमबा रायजोफोर जागोन ना दा गेजेर चान्स मोनबा होनोसै जागोन बे दा उनाव जोंहा मेन्डेला बिथाङाबो सफैबाय आखाइ खबनानै हो बयबो आखाइ खबनानै होबाव खेबसेबाव जोंहा आलासिफोरा गासैबो सफैजोब्बाय लोगोसेयैनो आङो थोंजोङै आयंखौ हाबाफारिखौ बेखेवनानै होनो थाखाय आङो खावलायगोन दिनैनि बे गोथार समाव आङो दिनै नैबे दाउखा बिदै प्रिमियार श' दिन्थिनाय बे हाबाफारिखौ आङो बेखेवबाय होननानै फोसावनानै आङो आंनि फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों आङो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों कमल ब्रह्म आदाखौ सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय रायजोनि सिगाङाव लोगोसे जोहोलाव क्लाबनिफ्राय गांसे आर'नाइजों आङो बरायनो थाखाय खावलायगोन साबायखर आदानिसिम लोगोसे बिथां आलासिखौनो खावलायगोन जे बे दान्दिसे समाव जाहाथे आदायानो माने स्टेजखौ सामलायथ'यो लोगोसे माने एंकर जाथ'यो आं बेखौ आदाखौनो खावलायगोन मानो होनोब्ला आदाजों फैफानाय आलासिखौ आङो माने जेरैबायदि सिनायथि होनांगौ आं बिदि होनो रोङाबो जानो हागौ बेखायनो आङो दा रायजोफोरनि सिगाङाव सिनायथि होनो लादों दाउखा बिदैनि स्क्रिप्ट आरो डाइरेक्टर मानगोनां आदा प्रबिन मैथा बर' लोगोसे जोहोलाव क्लाबनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनांगौ जोहोलाव क्लाबनिफ्राय आदाखौ बरायनायखौ आदाखौ नाजावनो थाखाय खावलायबाय आखाइ खबनानै हो रायजोफोर सोर खिफियो आं दायो खोन्थागोन मिथिबाय ओरैबायदि मानसि फैदों माने बाक्सा डिस्ट्रिक्टआव दहायसिम फन रायलायबाय बर'आनो रायलायगासिनो नोंसिनि लांहिन हाबनाय लोगो लोगो चाइनानि जापानिल' रायलायगासिनो ओरैबायदि दङ जोंहा
आरो बेलेग बुस्थुफोर दङ बाव ओरैबो खालामगोन दै बिदि खालामग्रा फैदों आरो एक्ट्रेसबो फैदों आरो जोंहा दुनियानि माने जाम्बा एक्टर फिसा मोनो जोंबो देलायनो मोनो एक्ट्रेसफ्राबो देलायनो मोनो प्रडिउसारफ्रानि पकेटआ गरम जायो सिनेमा देखायनो मोनो बे पेन्डेल बानायग्राबो फैसा मोनो बे माइ गाबबाय थानाय फैसा मोनो रायजोफोर नोंसोरसो ओंखायनो रायजोफोर गिबियाव नोंसोर खनसे स्ट्राइक खुलुमबावबाय आं मामुलि खस्थ'सो मोनदों आं बेखौ दैमुखौ आरो सासेयाथ' आंखौ मोनैनि हामख्रेंलायबाय खिनाय जानानै दाहाय नुगोन दा आङो नोंथांमोननि गेजेराव आङो जों आरो दंफैखायो आगर गैया आर'नाइनि एक्ट्रेसआबो दंफैयो जन्मनि दा आङो साफायै लेंहरनायजों लोगोसे बिथांमोना गुसुङै नोंथांमोननो एसे नोंथांमोनखौ रंजाहोगोन लास्टआव एक्ट्रेसआ फैगोन आरो मोसानाबो थांखागोन आरो सिनेमायाबो श' जाखागोन रायजोफोर गल्ला रसगल्ला हेलौ कार्बिआलं आखला मोजां नङा बेना लांहिन सारियालि मैदेर गामि ना लांहिन सारियालि मैदेर गामि ना लांहिनखौ लाङि बानायबाय गणेशगुरिखौ मैदेर बानायबाय जादोंना आच्छा जियानो गरला बायदि बेसे गोदै गरला माने रस गरलासो आदा दै रस गरलाया गोदै ना बेखौ जाबा खिनाय एसिन्ट्रियाबो हामो खुलुमबाय कार्बिआलंनि रायजो राजाफोर आइ आफामोन आं दिनैसो फार्स्ट टाइम कार्बिआलंआव फैदों आरोना ओमफ्राय फैदों बिराद गाज्रि अबस्था कार्बिआलं गानाय लोगो सयबार दासिम खिनाया आदा बायदिया फुलि थरनै होदोंमोन बेखौ जानानै दा एसे दगाना दं आरोना ओमफ्राय दा मा जागोन मिन्थिया ओमफ्राय बे आदा मैथा आंखौ मा होननो नागिरथाय आं सानदोंमोन मा आदा मैथा माने कार्बिआलंआव सोरबा फरायनानै थानाय हौवा दंबा थालांनोसो आइ आफाफ्रा आंखौ रावबो बिहामजो फसायाखै नामा लाखिगोन ना लाखिया सोरबा हिनजाव मोननो रोङै दंबा थालांसैसो आङो कार्बिआलंखौ बिराद गोसोथोबाय जायगाखौ ओंखायनो माने सोरबा आइ आफाया आंखौ बिहामजो लाखिबा थालांसां मा होनोमोनलाय रायजोफ्रा दा सिनेमाखौ नायदो ओमफ्राय मोजां गाज्रिखौ माबा खालामदो मा होनो नोंथांमोना सायख'दो ओमफ्राय आं जेबो बुंनो रोंला दा आथिं मावबाय गोजोन्थों रायजोफोर खुलुमबाय बयनिसिमबो माने बोसोरा फासि नांदोंमोन ओरै फैदो फंबाय दाबो एसे माबायावनो दङ गथ'आ माबा खर'आ एसे बोरैबा जानानै दं ओमफ्राय रायलायनायाबो एसे बबास जाना दं गथ' जियानो जा नालाय आर'नाइ लांफैदो बोसोरा बबाबाबो फै मालाय नोंथाङा बिराद मोजां जि मावो जि होयो बेखौनो जायो माथ्र बेयो बेनो आरो फाइखानाव थांना खिनो रोङा उसुं गोदाव खियो बेनाव गाज्रिबो ना ओमफ्राय बे माबाबासो बुजियो आं एसे रोङो बबानिखौ याव साइड बाखान होते बिराद खस्थ' मोनदों बेसरा माने मा बुंदों माने बबा होननानै रावबो माने बुंनो रोंलाय लांलाय बोरैबा गाबनो सोलोंलायबाय आं बिराद दुखु गोनां बाथ्रा बुंदों नङा ओइफोर आं बबा नङा गिदोंनो ओंखायनो बे फंबाया थाबबो थांसिगोन नामाथाय आं गिबाय फंबाय माबा जोंनाव गिदिङो एसे माबा मोनसे मा खालामना फैलाय गिदिं जाहैबाय रायजोफोरनिफ्राय नोंसोरो भाइरेल बे मबाइलाव लागायते होननायखौ नुबाय ना नुबाय फंबाय राकेश फंबाय लागायते जौसाङाव फैनो थाखाय खावलायबाय लोगोसेनो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय नै लागायदो ओरैबायदि भाइरेल लागायदो खालि लागायदोल' जायो मेथाइ खोनालांबाय लागायदो होननाया बिनिया दा फंबायखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लागायदो
आसलफोर लागायदो दे जाबाय दे गोजोननाय फंबायनिसिम फंबायबो खोब माने मोजां एक्टिं खालामो आरो दाहाय नुखाबावगोन बिसिनि कमेडिया माने बिराद नेचारेल रायजोफोर खनसे बयबो आखाइ खबनानै हो फैलाय एमसिएल फैगासिनो दङ आरो आदाना दे आदाया मोजां गावनि सिनायथिखौ होना लादो नङाबा बिराद गाज्रि गाज्रि होना लायो बियो लोगोसे गांसे आर'नाइ फरायनो खावलायबाय दावगारायानो आबो मानसिया बोरैबाबो साइसथार नुजाफैनो हानाय जौस्राङाव जिरायनाय दानिसो बेखेवलांनाय मानगोनां सार बे हाबाफारिनो दिनैनि हाबाफारियावनो नुजानो हानाय चेयारमेन फंबाय सार बे हाबाफारियावनो नोंथांमोननिनो जायगानिनो बयजोंबो सिनायजाखानाय मानगोनां थानेश्वर सार लोगोसेनो जोंनि गासै नै बेवहाय बा कार्बिआलंआव फैनाया आंनिया दिनैनो गिबि नङा गोबां बार फैबाय जेसेबां फैबाय एसेबांनो नोंथांमोननि अननायखौ सिगांनिफ्रायनो मोनबोलांदों दिनैबाय मोनदों गोजोननाय मोनदों नाथाय लामायाबो जोबोद गोजान नालाय खस्थ' मोनो एसेबां गोजान होननानै मिथिनायबा फैनाय नङामोन अब्लाबो गोजोननाय मोनदों दा जियानो जा बेवहाय फैनानै दिनै नुबाय जायखिजाया पलिटिकेलनि मिथिङानो जा थुनलाइनि मिथिङानो जा माबा मोनसे हाबाफारियानो जा बांसिन हिनजावफोरखौ ज्राव ज्राव नुयो दिनै बेवहायबो गासिबो हिनजावफोर गोजा थिखिनायानो बोरैबा मोनामखायो ओमफ्राय बिदि जाहोनानो जाहैबाय गेस सिलिन्डारबाबो हिनजावफोरनोसो होयो अरुणोदयनोबाबो हिनजावफोरनो होयो न' होब्लाबो हिनजावफोरनोनो होयो रेशन कार्ड होबाबो हिनजावफोरनोनो होयो गासिबो हिनजावफोरनोनो होजोबो नालाय दा बेखायनो हौवाफोरखौ न' नेग्रासो खालामो संसारानो उल्था जाजोब्बाय बेखायनो दाख्लैबावै क'क्राझाराव आइजोफोरा मोनसे मिटिं खालामदों हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरनि खोमाखौ फारसे क्लाहा सानोब्ला खोमा फारसे गैला माने हाबा जाबाय नाथाय खायसे खायसे हिनजावफोरा मोजां मोनाखै सिख्लाफोरा रहाय जोंथ' हाबा जायाखै बै खोमा गैजों हाबा जानोसै बे जानाय नङाहाय होननानै बेखौ दोनबाय लास्टआव सासे सिख्लायानो गसंना होनबाय गया थाइगाया गन्थंखौनो क्लाहा आंखौ जा लेनबाय दै मेफ्राव बिदिलाय बोरै जानाय नङा लोगोफोर बि जानाय नङा होननानै बेखौ नाखस दा बेखायनो हौवाफोरा जोबोद खाफाल गोनां जोंखौथ' सिनाय हाया नालाय साब्रै लाबाबो हायो 10 जनबाबो हायो दा नोंथांमोननि कार्बिआलंसो लादों नालाय जोंखौथ' साब्रै जों गोन्दो लाजोबनाय गोजा बेखायनो आइजोफोरा मोनसे खामानि मावनांगौ हाबा जानाय लोगो लोगो हौवाफोरखौबो गामसा गोजा गानहोनांगौ गामसा गोजा गानबाय माने हाबा जाबाय नङाबा हौवाफोराबो चान्स लाबाय थायो जियानो जाबाय नोंथांमोननिया लामाया गोजानथार नालाय फैनायावनो बै ससेयाव एसे जानजिखौ थेंनो होनना ओंखारदोंमोन आङो सानैसोथ' आंखौ सिनायदों हाबिलाय मेन्देला स्मार जाहैबाय नङालै आं बिदासो जाहैना लादोंमोन आं गैयाब्रा मानिथारा बिदासो जाया नंगौ दे नोंनो थार नङालै आं बिदासो जायो माब्लाबानो आंखौ बेंनानै लाफैजोब्बाय सासे बुरै आरो थखन थुयै फैदों सानफ्रामबो मेन्देला फैला मा बुस्थु बिसोरलाय लुरिना ट्राक जाफैबाय बोरै आंबो नायनो होननानै ओरै गनजि एरलायना आंखौ खावब्लानो आयु मेन्देलाया मानसियाव जाबाय बुरैया जा मिनिखौ आंखौ नुनानै मिनिनायावनो बुरै खिबा थांब्ला गारबायलै जेसेबां मिनिदों एसेनो खिबा बुद थांबाय दा लास्टआवथ' बुरैया ज' हासुगारबायलै थास' बिबार जादोंमोन खोमा बुरैया हसालै एख' खालामासै आं अननानै दोनबोनायसै जियानो जाबाय जों दा दिनै मोनायाव मोनसे अरिजिनेल घटना जादों बेखौ बुंनानै फोजोबनोसै सिनेमासो नायगोन नालाय दाख्लै पुर्निमायाव
माहाजोन बोराइजों रायलायदो हा जालाय दिनै मा ओंख्रि जानो जाहैबाय बै आबै रुवाथिखौ लिंहरजाहैबाय रुवाथिखौ लिंहरबाय रुवाथिया फैबाय मामोन आबौ जाबाय नै आबै बै दुलियाव सोनानै दोननाय जोगोनारखौ थाइसे लाना फै हायोबा एसे स्लिमखौ लाबोनाङा एब्रब नायना लाबो आरो हायोबा देन्था गैयिखौ लाबो देन्था गैयिया थाब सेवो ओरै जाहैबाय थिग बे समावनो दुलियाव सिखाव माइ खावगासिनो बस्थायाव सोगासिनो सिखावथ' खोनागोरबायलै बेयावनो दं जोगोनारा ओमफ्राय दानिया सिखावथ' जोगोनारखौ लायबाथाय हमजागासिगोन माबोरै बारहनबो हास्लाबला बेखायनो खायदा खालामबाय सिखावा खिबुखौ बेथां खालामना गामसाखौ खर'खौ ख्लोब बोरै खोबनानै लाबाय जोगोनारजों समान जाना थाबाय ओरैजाय दानिया थांबाय रुवाथिया ओरै जोगोनारखौ दाहरबाय सिखावनि थावफ्लायावसो दाहरबाय आयु माथो जोगोनारालाय बेल आयु माथो बेबो बेलसो जाबाय हा देन्थायाला बहा थाखो होननानै देन्थाखौ देन्था नागिरनायाव सिखाव खिबुआव ग्रोब दांखाबाय आयु माथो देन्थायालाय गल'बायसो मानसिनि खिबुआ बै जोगोनार देन्था गल'नाय जायो दाना ओरै दाबाय लेफे आयु सेवबाय खोमाहाय दालाय दाना ओरै थुनायावनो ब्र' हाबना गारबायलाय सिखाव आरो थाब्लेट ओरै खालामलांनायनि फारियालाय माबा ओमफ्राय आसिखौ ओरै बोबाय जोगोनारा जाजानाय नङा मानसि होननानै फैनायसै सावर देरथा थगायाखैलै फैले थगायजानो थगाया जियानो जाबाय जोबोद नोंथांमोनखौ लोगो मोना जोबोद गोजोननाय मोनदों लोगो मोनबाय थागोन दिनै दावखा बिदै फिल्मखौ अनजालि बसुमतारी बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय रायजोफोरा आगान खोबनानै हो बिथाङा डिफेन्सआव मावोमोन फौजिनिफ्राय रिटायार जानानै दा बिथाङा सावथुनबो खालामगासिनो दङ बिथांखौ सिनायबाय जानांगौ आगर गैयै आर'नाइ आरो नैबे दावखा बिदै बिथाङानो खालामदों बिथाङा हारिमुखौ मोजां मोनो हिसाबै बिथांनि दैदेननायावनो दिनै दावखा बिदै सावथुनाबो बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय हेलौ गिबियावनो गासै कार्बिआलंनि रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय लोगोसे जाय बे सावथुन दिन्थिनाय हाबाफारिखौ दैदेननाय कमिटि बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय आं थांनाय बोसोरावबो नोंथांमोननि सेराव फैदोंमोन आगर गैयै आर'नाइ सावथुनाव बेनिखायनो आं दा नैथि खेब जाबाय बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय नोंथांमोना बेफोरबायदिनो सावथुन मुलुगखौ अनसायबाय था नोंथांमोननि अनसायनाय मोनबासो जोङो गोदान सावथुन दिहुनफिननो हाबाय थागोन आरो गोबां दिनैनि बे सावथुनाव बा बे सावथुनखौ नायनो फैनाय रायजो राजाफोरनिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय सासे फेस्ला फावगिरि बिनानाव दैमु आगान खावदो रायजोफोर बिनानाव दैमुखौबो फंनैसो बुंना लानो थाखाय खावलायबाय दे गावनि सिनायथिखौ लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय लोगोसेनो आरोबाव जोंनि गोदोनिफ्रायनो जोंनि हारिमुखौ सिबिबोबाय थानाय हारिमु नांथाबबोनाय जोंनि नायबाय लोगोसेनो बे आब'जों बिनानावसो होनगोन ना फिसाजो बिमा फिसा बायदि नुयोना थाखाय खावलायबाय औ आगान खावनानै होदो लोगोसेनो आब' थबसि मा होनोमोनलाय आब' थबसि गालिसो होनना मिथियो आङो
थोरसि गाले होनना बुङो सारखौ जिरायनो थाखाय खावलायबाय आब' थोरसि गाले सासे मोजां फक सिंगार जोंनि बर'नि खोब मोजां मेथाइ खनो बे आब'खौ नायदो बे आब'खौ जोङो खोब मोजां मोनो नोंथांमोना ओनसोलाव नुबाय थानायखाय माने नुबाय थायो नालाय जेबो साना खिन्थु जोङो खोब मोजां मोनो आरोखि गोजानाव नोंथांमोना मोजां मोनो Jalan